खुलुमबाय गासैबो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोनखौ गिबियावनो आङो बरायनो लाबाय। दिनै मोनसे जारिमिनारि नुथायनि सायाव नोंथांमोननि सिगाङाव सावरायनो थाखाय आखायाव लादों आरो बे सावरायनायनि गेजेरजों नोंथांमोननो बे सिगांनि समाव जों खोनानो मोन्दों खुगा बाथ्राखौ जों खोनायो आरो माखासेया बेनि सायाव नैबे ओनसोलनि सुबुंफोराबो बे जाथायखौ मोनथियो आरो गुबुननि जायगानि जे सुबुंफोरा खायसे सुबुंफोरा बेखौ मोनथिया। दा बेनि सायाव जों सावरायगोन जे जों खोनानो मोन्दों पकिरा ग्रामनिफ्राय हजोंहाय भुटानसिम गोदोनि समाव ट्रेन ब्रिटिशफोरा बेहाय ट्रेन खारोमोन थामहिनबा बेवहाय साइकेल जों नुनो मोन्दों आरो बेहाय जों खोनानाय बायदि बेहाय पकिरा ग्रामनिफ्राय भुटानसिम मोनसे थांलाय फैलायनि जे ट्रेननि सुबिदा बे सुबिदाया बै समाव दङमोन। दा बे आयदाखौनो लानानै जों दिनै नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया दङ। थारैनो नोंथांमोना मिन्थिनो हागोन दिनैनि सावरायलायनायनि गेजेरजों दा मोगा-मोगि आयदानि गेजेरजों नोंथांमोना बुजिनो हागोन जे बे समाव थारैनो बै समनि जे बे जायगायावदि बे खारमारोमोन ट्रेना बा बे जायगायावदि बे सोलियोमोन ट्रेना बेखौ नोंथांमोनजों आं दिनै बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जों मोगा-मोगि आयदायाव नैबे सानफां रेन्जनिफ्राय मानगोनां बिथाङा आइसि डिपुटि रेन्जार जानानै रिटायार जाबाय बिथांजों सुभाष चन्द्र मुसाहारि। गिबियावनो नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लि जानानै बरायना लाबाय। जे जों खोनानो मोन्दों जे बे जायगायाव नैबे भुटानसिम बा पकिराग्रामनिफ्राय भुटानसिम गोदोनि समाव रेल खारोमोन होननानै जों खोनानो मोन्दों। थारैनो बे बाथ्राया बेसेबां सैथो? बेथ' सैथोखा मानोना जोंबो आंनि न'आबो नैबे कसुगावनिफ्राय बारा गोजान नंखायामोन। मानोना नैबे हाइरड खाथि, दाथ' गोदो हाइरड गैयामोन, हाइरड खाथिनि नैबे रायखंबारि गामियावहाय आंनि जोनोम। बै समावहायनो जोङो आं साख्रि मोननायनि सिगां उन्दै समावबो जोङो नैबे ट्रामाव गेलेफैयोमोन, बेरायफैयोमोन आरो बेनिफ्राय गोदोनि जेरखम सिनारि बेखौ जों नुफैयोमोन। बेनिफ्राय उनावहाय आङो 1982 सनावहाय सासे फरिस्थिति कर्मि जादों आरोखि। 1982नि 1982 मायथाइनि जुन मासावहाय आङो नैबे ट्रामनिनो सासे फरेस्ट डिपार्टमेन्टनि स्टाफ जादों आरोखि, एपार्टमेन्ट मोनदों बै समावहाय। बेनिफ्राय बै समावथ' जोंना नैबे ट्राम अफिसाबो जाक-जमक दङ। खिन्थु बेनो आरोखि नैबे दा नोंथाङाथ' एसे आगोल सोंदों भुटाननिफ्राय पकिराग्रामसिम रेल लाइन दङमोन होननानै। बे दङमोन, खिन्थु जोंबो उन्दैयावहाय माजे जोङो खमलसिरिथिङै आमलायगुरिथिङै बेथिङै थाङो नालाय जोङो बेजोंनो ट्रेनजों थांलाय फैलाय खालामना आलासि जाहैलायदोंबो मोनदों आरोखि। नोंथांमोना बै समाव गाखोनो मोनदों? गाखोनो मोनदों, थांदोंबो फैदोंबो आरोखि। बिदिनो सिगनेल होयो लासैनो खालामनानै जों न'आव थांनो होनना बुंना ड्राइभारखौ लाखिना जोंखौ दिखांना लाबोयोमोन। माने बास बायदि जोङो ओरैनो पेसेन्जार गारि नङा, ओरैनो साफा सानै बिदिनो ड्राइभारफ्रा लांफानानै होयो आरोखि, लांलाय लाबोलाय खालामो। प्लास बै समाव जों मोनदों खिन्थु नैबे 1982 मायथाइयाव जेला आं हाबनायनिफ्राय खिन्थु होमब्ला लाइना दंमोनब्लाबो लामा दंब्लाबो बै समनिफ्राय माबासिम पकिराग्रामसिम बा दतमाखौहाय थांनांगौमोन नालाय बे होमब्ला बेयो बे समाव थांला आरोखि। बे समाव बन्द' जाखाबाय। मानोना बै समावहाय जोङो आगोलनिफ्राय जों खोनानो मोन्दों बा जोङो माखासेखौ जों निजे मेगनजों नुखादों ना बै समावहाय जोंना हाग्रानिफ्राय बेनिफ्राय दै लानानै थाङो, लेबार लानानै थाङो। थिग समबारब्ला जयैनो लेबार लानानै हाग्रायावहाय 5 नाम्बार 8 नाम्बारावहाय थांफाजोब्बाय लेबारफ्रा रेलगारिजों ज'नो दैबो लांबाय। ओमफ्राय माखासे बे ट्राक दंमोन आरोखि, खालि ट्राक थाङो आरोखि, बे दाब्बा बादि। दा बेफोरजों लांनानै दंफां लाबोयो। माखासे बे ट्रेन खारनाया बांसिन मा खामानियाव बाहायनाय जायो? मा खामानि माने प्रथमाव जाहैबाय थांनाय सिङावहाय जोंना गोदो हाग्रा सिङावबो जोंहा प्लेन्टेसन जायोमोन। जेरै सेप कुप खालामोब्ला बेयावबो लेबार नांगौ जायो। ओमफ्राय बिदावहाय दै होयो मोनसे 1 नाम्बार आरो 2 नाम्बार जायो माने गारिया ओरैनो खालि फैस्लाय बा गारि फैनाङा बेबादियैनो हाग्रा सिंनिफ्राय दंफां लद होनायखौ जोंना बोना लाबोयो आरोखि। बेनिफ्राय माखासे दिपआव गारफैबाय, माखासे बेजोंनो माबानानै ओइबासिनो दतमा हयै पकिराग्रामाव लाङोमोन गोदो आरोखि बै दंफांखौ। औ, एक्सुवेलि पेसेन्जारनि थाखाय नङा बे ट्रेना, खिन्थु गभर्नमेन्टनि बाहायनाय माल माल एरि बे दंफां लांनानै हजों आनलड खालामनानै गारबोयोमोन आरोखि बै समावहाय। बेनिफ्राय
बिदिनो समबाराव थांबाय लेबारफ्राबो थाहैबाय सप्ताह खनसे खिन्थु सामफ्रामबो माबानानै नैबे दैखौ लाङै लाङै हजों हैनांगौ आरोखि नङाबानो हाहाकार जायो अखानायैनो लेबार थायो लेबारफोरनि थाखाय दै लाङो प्लास फैनाय समावहाय दंफां लाना फैफायो आरोखि बेनिफ्राय खालि लांनायखौ हजों गारबोबाय बेनिफ्राय हजों लड खालामनानै दोननायखौ लाना फैफिनबाय नै बिदिनो दिफु गारबाय माखासे जायगा नायै जायगा बबे रेन्जनि आन्दारनि दंफां प्लास जोंहाथ' बेवहाय हाग्रायाबो जोंना बिभिन्न रेन्जनि दङ दा जोंनि कसुगाव हाग्रायावनो खालि कसुगाव हाग्राल' नंला हाग्रायावहाय ओरैबायदि रेन्जआ जोंना सानफान सेन्ट्रेल नोंथांमा मोनथिगौ सानफान सेन्ट्रेलहा गावबागाव आलगा दंखायो जुरिडिक्सन दंखायो दा फारसेथिं सानफाननि फारसेथिं सेन्ट्रेलनि थिग बिदिनो दंफाङाव मार्क थाखायो आरोखि बबे सानफाननि बबे सेन्ट्रेलनि बेखौ गावबागाव एरिया बाय एरिया बै ट्रेन डाब्बानिफ्राय बे माबानिफ्रायबो जोंना आलु खालाम बोख्लायना दोनाखै लेबार थाखायो नालाय दा बिदि आरोखि दा बेनिफ्राय बियो बे दतमाजों थांनाय लामाखौ जोङो साख्रि माब्लाबो जोङो मोन्दों खिन्थु लासैनो बे जिनिसा साइथिन माबाफोरखौ बोखारनानै दालांनिबो प्रब्लेम थाहैबाय मेनटेनेन्स गैया जादों ओमफ्राय माखासे वार्डफोरनिबो खोथा थाहैबाय नामा गभर्नमेन्टनि सायाव थाहैबाय दा आङो नैबे 1982 हाबनाय समनिफ्रायनो खिन्थु प्रग्रामाव दंफां लानायखौ आं लोगो मोनाखै आरोखि खिन्थु लाइनखौ आं मोनथिगौ लाइनखौ जों नुदों औ बे लाइनखौ जों नुदों दालांखौबो जों नुदों बेजों थांनानै महामाइजोंनो थाङोमोन ओरैहाय थांनानै ओरै महामाइ सेरजोंनो थाङोमोन आरोखि बे जिनिसा बै मोनसे दानि नैबे हेल दालां बारै ट्राम लाइन होननानै दाबो गारि बासआव गाखोयोब्ला ट्राम लाइन होनना बुंलायनानै मोनसे स्टपेज देखायलायदों दङ बे आमलाइगुरि थांग्रा बे लामाजों बे आमलाइगुरिनि दा नैबे जोंना ब्लेक टकिं लामा होलांदोंना एक्सुवेलि बियो ट्राम लाइननि मेन लामा आरोखि बियो गोदोनि ट्राम लाइन लामामोन आरोखि बे सायावसो दा PWDआ लामा खालामनानै होयो दा गोदो नोंथांनि नैबे सोंनाया भुटाननिफ्राय पकेरासिम लाइन दंमोन होननाया बेनो प्लास बेनिफ्राय जोंनि नैबे लाइना खिन्थु जोंना भुटानसिम नङा 8 नाम्बार बिट बारनानै 9 नाम्बार राइटनिफ्रायनो बे बन्द मानोना हजों आप जाहैबाय हजों थांनो हाला भुटानसिम ससे दंबावोमोन खिन्थु बैयावहाय बांद्राय प्रयजन नाङैखाय बथय बेखौ बन्द खालामदों खोमा मानोना बै समावहाय जोंना बिटबो गैला बिटआव दै होनांगौ गैला बा बेवहाय लेबार थानांगौ गैला नैबे 8 नाम्बार बिटनिफ्रायनो लेबार थेबारफ्रा गासिबो सलायजोबनो हायो 8 नाम्बार बिटआवहाय लेबार थाबाय स्टाफ थाबाय बिसोरनो सलायहैयो बेबादिनो बेनिफ्राय बे जिनिसा गोदोथ' मोजाङै सोलिखायोमोनबो जों मोजां मोनदोंमोनबो आं सानो नोंथांमोननि माबायैनो बे जिनिसा जाफिनोबाथ' बयनिबो थाखाय मोजां जायो बेहाय नोंथांनाव सोंनो लुबैदों जे बेसेबां नोंथाङा बै समाव एसे मिन्थिदों जिहेतु नोंथाङा बेहाय फरेस्टआव डिपार्टमेन्टआव जेब्ला हाबनायनि सिगाङाव बे खारोमोन होनना बुंदों नोंथांनि आइडियायाव बेसेबां सननिफ्राय बे जागायदोंमोन 1901निफ्रायनो 1901 मायथाइनिफ्रायनो नैबे ट्रामा दंखायो मानोना जोङो बै समावहाय बर्ड दंमोन फ्लेट दंमोन ट्रामा बबे समावहाय माबा जाया होननानै आरोखि 1901 मायथाइयावनो बे ट्रामा ब्रिटिश आमलनिफ्रायनो दङ होननानै बै बर्डनि थाखाय जों मोन्दों आरोखि बे जिनिसखौ दा ब्रिटिशफोरा बे जायगायाव जाखिनि बेहाय थांलाय फैलाय लामा जे बानायबाय बिटफोराव हाबनाय बानायबाय दा बैफोरखौ माबाफोर बेनिफ्राय जोंनिफ्राय सम्पदफोर लाङोमोन नामा बिथांमोना गावसोरनि जायगायाव सम्पद माने जोङोथ' बै समनिखौथ' आं बुंनो रोंला मानोना जोंना 1982 मायथाइयाव जेला हाबो होमबाथ' जोंहाथ' भारतआथ' उदांस्रि मोनखानायखा नंगौ बै समनिखौथ' ओरैनो खोनादों बोरैहाय मा लाङो बेखौथ' जोङो प्रेक्टिकेलि मेगनजों नुवाखै जाहैबाय आरोखि बै समाव जों गासैबो नोंथांमोननि खोनानाय बायदिब्ला माबायदि खामानिनि थाखाय बिथांमोना बेखौ बाहायनाय जायो बांसिनै बिथांमोनहा बाहायनाय माने नैबे बिदिब्ला जोङो नैबे ट्रामनि सोमोन्दैल' होननांला जों बिफां लाइफां सोमोन्दैबो होननांसिगोन आरो दा जोङो माखासे अफिसारफोरनिफ्राय फुवाना अफिसारफोरनिफ्राय जोङो खोनानो मोन्दोंमोन गोदो ब्रिटिशफ्रा बै समाव जेब्ला बेवहाय सासन खालामोमोन होनब्ला बै दंफांनि सायाव बिसोर रिसार्च मोनसे खालामदों बबे बिफाङा जोरो बबे बिफाङा जोरा बेनि बिफाङा माबादि दा बेवहाय बिथांमोनहा नैबे जोंनि कसुगाव डिभिजननि साल दंफांनि सायाव माखासे रिसार्च खालामदोंमोन औ
रिसार्च खालामनानै बिथांमोनहा मोन्दों मा साल दंफाङा दै सिङाव थायोब्लाबो बेसेबा गोबाव सोमनानै दोनब्लाबो जेरै एरै सिल सिल सेवा दा नंखायनो बे जिनिसखौ बिथांमोनहा आगोल माखासेयाथ' प्लेन्टेसन खालामदों खिन्थु माखासे साला जोंनाव नेचारेलबो जानानै थादों जों बेखौ मिथिगौ माने पाहार बे हाजो सायावहाय बिफां रज'नाय सालाथ' बेथ' बहाय प्लेन्टेसन खालामहैनाय नङा खिन्थु माखासेया प्लेन्टेसन खालामनाय बे हिसाबै जों बेखौ मिथिगौ मानोना बिराद गिदिर गिदिर सिङाव दाबो बिफां दं नालाय बै समावहाय प्लेन्टेसननि खालामनाया जाहैबाय आलादा रोखोम जायो नेचारेल जानाया जाबाय आलादा रोखोम जायो प्लेन्टेसनाव थागोन लाइन लाइन थागोन आरो नेचारेल जाबाय दानला दानला थाहैगोन दा नेचारेलबो बोरै जायो होनना बुंब्ला बिदिनो बै थायनानै जे मादार ट्रिफ्रा थायनानै फिथाइ थायनानै बेनो बारजों उरायलाबायनानै माबा रज'हैबाय नै बेफोरजों रज'ना थाहैबाय आरोखि दा ओंखायनो जोंनि मोनथिनायावहाय बेखौ रिसार्च खालामनानै नैबे साल दंफांखौ नैबे रिसार्च खालामनानै बे गोरा होननानै मोननायावहाय दा माखासे जोंनि खोनानायावहाय बे साल दंफांजोंनो गोदो नैबे इन्जिनबो सलियोमोन रेल सलियोमोन बे रेलनि सिलफोराबो दंफांसोमोन साल दंफांमोन एक समावहाय जों मोनथिनायावहाय बे कंक्रिट जानाथ' बावाखै मानोना जोंनि नैबे ट्रामावहायबो नैबे दंफां नैबे माबानि रेल लाइननि सायाव बनायाथ' साल दंफांखौनो बयोमोन पिलार होनानै बेवहायनो माबा होनानै बेनिफ्राय बेवहायनो लाइन बसायनानै डगफिन होननाय दं मोनसे बारा गोबाव जायाखै बेखौ सोलायनाया डगफिन दंमोन मोनसे बे डगफिनाबो जोंना मिस्ट्रिफ्रा माखासे बायोमोन माखासे हास्लाबाबा बायोमोन माखासे बेयाव ट्रामावनो बानायोमोन लहाखौनो डगफिन माने बेयो ओरै खालामगोन बेनिफ्राय खोमा खालामगोन आरोखि थाबथानायनि आरोखि डगफिन होनना बुङो बे जिनिसखौ बेखौ बेयाव बानायोमोन आरोखि बे जोंना बे ट्रामावनो वार्कशपआव बानायदोंमोन आरोखि बेनिफ्राय बेजोंनो बे सिलभार मोनफ्रोमबो मोननै दोलांबाय थिग बे ट्राम लाइन बसायनायावहाय बे दंफांखौबो बाहायनायखौ जों नुदों आरो बे गसाइगाव बादियाव थांब्लाबो जों मालाबा थांब्लाबो बे साल दंफांखौनो बे ट्राम सिलभार बसायनानै बेजोंनो रेल लाइनखौ बसायनायखौबो जों नुदों आरोखि बेनि थाखायनो ब्रिटिशफ्रा बेखौ बै समावहाय लांदों बा लाङोमोन होनना बुंनाया जोबोद मोनसे प्रमान होनो हायो आरोखि लांमारदोंमोन नंगौ होनना बाहायनो थाखाय आरोखि आरो दाथ' बैसोर बाहायखांनानै थांखांनायनि फरेबो जोंना नैबे माबानिफ्रायबो जोंनि ट्राम अफिसावबो सोलिखादोंखा आरो माखासे बेनिफ्रायबो माखासे बिजि लाइननिबो हानानै साप्लाय हरनायखौबो जों एसे मोनथिया नङा खालामदोंमोनबो आरोखि बे रेलवे डिपार्टमेन्टनि जगाजग लायलै अफिसारफ्रा माबा मोनसे खालामदोंमोन आरोखि बेखौ जों मोनथिनायावहाय जों बेहाय नुनो मोनदों जे मोनथाम जे इन्जिन बायदि बे नुदों मा थारैनो मा बुस्थु बेयो जों एसे आगोलाव जों जिहेतु नुनो मोनदों बेवहाय नोंथाङाबो बे जाहैबाय मोनथाम बेवहाय नुनो मोनदों मोननै दं आरो गुबुन मोनसे दङ दा बेयो मा जिराद मा खामानियाव बाहायोमोन बेखौ बे खामानि माने बे जाबाय इन्जिननि खर' इन्जिननि खर' दा जेरैहाय बे इन्जिना सिगाङावहाय गोलाव थागोन आरोखि दा बहाय पाइप थाजोबो बहाय बे पाइप थाजोबो आरोखि उखुन्दै गग्रा बा जिखुनु गरम खालामहैग्रा बियो खिन्थु बे खलथा सानि बेयाव जेबो मेचिन गैया बहाय खिन्थु पाइप मोनसे दङ स्टिल पाइपफोर होयो गोरा बे स्टिल पाइप कয়েকটা दङ आरोखि बे सिङावहाय बेनिफ्राय बे इन्जिननि खर'आनो जाहैबाय बेनि बे मायावसो मेचिन बायदिसिना थागोन आरोखि दा बहाय न' बादि मोनसे थागोन दा जेरै मटरफ्रा सिगांना इन्जिन थाबाय आरो उनावहाय बिदिनो न' बादि थाबाय बे इन्जिन खर'फ्रावहाय बे खर'नि गोलाव जाहैबाय आरोखि बियो दा जेरैहाय रेलगारिफोरखौ गोलाव नुयो होमबा खर' गोलाव थिग बेबायदि बे खर' गोलाव आरोखि बे जिनिसा बियो बेवहाय पाइप थागोन आरो बेवहायनो बे पाइपआव हयथ' बे पाइप थानानै बेनिफ्राय बेजों मोनसे उखुन्दै गग्राबो माबा होगोन गोजौआवहाय बिदिबो दङना पाइप नङा होमबा उखुन्दै गग्रा बे पाइपजों फिसा पाइप सोनानै बेजोंनो बोरैबा माबा मोनसे खालामना बेजों उखुन्दै गग्रा स्टिम इन्जिन आरोखि खर' बियो स्टिम इन्जिननि खर' आरोखि बे जिनिसा दा बेनिफ्राय बेवहायनो मानसि गाखोग्राथ' आलगा जाहैबाय दा बे खर' जाहैबाय बेखौ फिट खालामनानै मानसि गाखोग्राया दा बेवहायनो दैबो थाबाय आरो बेवहायनो स्टिम खालामग्रा माने अर सुग्राबो मोनसे हाखर दं आरोखि गोदो जोंना नैबे ट्रामना ओरैनोथ' रेलगारिफ्रा खयलाजों सोलियो कि जोंना नैबे फरेस्ट डिपार्टमेन्टआ खयलाजों सोलियामोन जोंहा दंफांनि माबाजों थुराजों सोलियोमोन आरोखि दंफांनि बन हायैनो अर सुनानै सोलियोमोन आरोखि दा बेजोंनो गरम जानाय मानाय बे डिग्री नायगायाव थाखाबाय गरम जायाबाथ' हुइसेलबो गाबा दा जेरैहाय इन्जिननि हुइसेला जेरै बे दानि बायदियैनो एखे सेम गाबनाया शब्दआ
बेनिफ्राय बे जेलाना माबा जायो होनब्ला बिदिनो बेल थेल होलायनानै स्टाफफ्रा बै स्टिम इन्जिन स्टिम होग्रा स्टाफा आलगा जाहैबाय दा माखासे ड्राइभारा आलगा जाहैबाय स्टिमेना आलगा जाहैबाय बेनिफ्राय ट्रेन खालासि आलगा जाहैबाय नै बिदि स्टाफफ्रा गावबा गावनि खामानिनि थाखाय बिसोर फैनानै हाग्रायावहाय थांनाय जायाखै हाग्रायाव थांनानै दैखौ लांबाय दै सोग्रा आलगा टेंकि दंखायोमोन गोजौआव टेंकि दंखायो दैखरबो दं बेखौ दा फबबाय गैला ओमफ्राय दै सोनानै लांनोसै थांनाय समावहाय खिन्थु फैनाय समावहाय दंफां लाबोफानोसै बैयाव खामानि मावग्रा बा लेबारफोर जिहेथु नोंथांमोना जिहेतु गोबाव सम नोंथाङा फरेस्टआवनो खामानि मावबाय दा बै हिसाबाव नोंथाङा निस्सय बेखौ मोनथिगोन दा बेवहाय लेबारफोर खामानि मावग्राफोर सुबुंफोरा बेहाय जिखिनि रेल डिपार्टमेन्टआव मावग्रा सुबुंफोरा माबे हारिनिमोन बिथांमोना बेवहाय बांसिनानो बै समावहाय आदिबासिया बांसिन आरोखि आरो हाग्रायावहाय बेस्ट जोंबो सलायनो मोन्दों बेसिभाग सावथाल एरिया जोंनावहाय सावथाल आदिबासि एरिया दा बेसिभाग लेबारानो जोङो सावथालखौसो जों मोनलांनो मोनाखै जोंनि बर'फ्रा बहाय बे समावहाय लेबार मावनायाव खममोन आरोखि औ ओमफ्राय ओरैनो नैबे खालासिनिफ्राय आरम्भ खालामनानै ड्राइभारनि गेजेराव मुस्लिमबो दंमोन ओमफ्राय साफा सानै बर'फोर दङमोन आरोखि बै समावबो बेनिफ्राय जों जेला 82निफ्राय हाबो होमबासो बर'फ्रा एसे गोबां जादों खिन्थु आगोल हले बेसेबां आदिबासि आरो कয়েকজন मुस्लिम दंमोन बाङालि दङमोन बेनिफ्राय ओरैनो अफिसियेलि नैबे अफिसारफ्राथ' गुबुन हारि जाहैबाय आङो बै समावहाय परमानन्द लाहननाया जोंनाव डिएफअमोन बिथांनि सिगनेचार दं एपइन्टमेन्टआव प्लास रेन्जारा दंमोन लहित चन्द्र कलिता होननाय नलबारिमोन बिथाङा बै समावहाय ओरैनो रेन्जारफ्रा बा फरेस्ट गार्डफ्रा गुबुन हारि जाहैबाय साफा सानै बर' थाफाबाय खिन्थु बेसेबां नैबे लाइन खालासि ट्रेन खालासि बेनिफ्राय स्टिममेन बेफोर बिसिनाव थांनो हो बांसिन बर'फोर कयजन थाबाय मुस्लिमफोर कयजन थाबाय नै बिदिमोन आरोखि बै समावहाय आरो लेबाराथ' बेसेबांथ' बिसिनि गेजेराव आदिबासियानो बांसिन बै समाव औ ओरैनो बै इंराजफोरनिफ्राय बा ब्रिटिशफोरनि सुबुंफोरा बेवहाय फैयामोन नामा जोङो हाबनायनिफ्रायथ' जोङो ब्रिटिशखौ जोङो नुवाखै लोगो मोनाखिसै खिन्थु बेनि सिगाङावहाय फैयोमोन खोमा जोंथ' बुंनो रोंला गोदो फरेस्ट डिपार्टमेन्टनि आयेनाबोथ' गोरामोन जाहैबाय जों खोनानाय मथे अफिसियेलजों सादा हमलांनो मोनामोननो नै बिदिखौ जों खोनादों आरोखि प्लास बेनिफ्राय बै ट्रेन गारि बे रेल गारिजोंनो जोंना माखासे नैबे अल आसाम जोंहा मोनसे ट्रेनिं जायो फरेस्ट डिपार्टमेन्टआवबो डिएफअनिफ्राय आरम्भ खालामनानै एसिएफ रेन्जार फरेस्टार फरेस्ट गार्ड दा दंना गैला बे दा ट्रेनिंआथ' दाबो दंजायो खिन्थु जोंनि कसुगा डिभिसनाव दा फैला आरोखि गोदो फैयोमोन नैबे दरमेटर होननाय बे जायगायाव दं बाव थाफैयोमोन बिसोरो हरनैथाम हरथाम सोरबा सप्ता खनसे फरेस्ट गार्डनिफ्राय आरम्भ खालामनानै आप टु डिएफअसिम ट्रेनिंब्लाबो फैयो ट्रेनिं होफैयो औ आसामनि अल आसामनि अल आसाम ट्रेनिं होफैयोमोन प्लास बिथांमोनहा नैबे ट्रेनजोंनो थांनानै हाग्रायावहाय नायदिंहैयोमोन ट्रेनिं लायोमोन सिङाव आरोखि मानोना सिङाव जोंहा बिट थाहैबाय जेरै 8 नम्बर बिट बेसेबांहालागै बिट दंमोन बावहाय बिटआ जोंना नैबेजों बे ट्रेन लाइनजों मोनलांब्ला मोननै बिट दंमोन 5 नम्बर बिट 5 नम्बराव सानफान सेन्ट्रेल मोननैबो दंमोन ओमफ्राय 8 नम्बराव सानफाननि बिट दंमोन खिन्थु बै 11 नम्बरावहाय मोनसे उनावहाय बिट जादों बे 80आव जादों दा दैखर दङ 11 नम्बर बिट खाथियाव गाहायावहाय होमबा 80आव जादों बियो प्लास बेवहाय बिसिम ट्रेना थाङा आरोखि ओरैनो ट्रेनाथ' 83, 84फोरनिफ्रायनो बन्द जादों नंगौ जों सावरायबाय थादों नैबे कसुगाव ओनसोल थामहिनबा फकिरा ग्रामनिफ्राय जे भुटानसिम जे मोनसे समाव ट्रेन खारोमोन जों बे आयदानि सायाव जों सावरायबाय थादों मोनसे जारिमिनारि बे जायगा आरो बे जायगानि सोमोन्दै थामहिनबा बेवहाय माबायदि बै समाव ब्रिटिशफोरा बे जायगायाव फैनानै बिथांमोना मा खामानियाव बै ट्रेनखौ बाहायनाय जायोमोन आरो बेवहाय माजों बेखौ सालायनाय जायोमोन दा बेनि सायाव जोङो नोंथांमोनजों सावरायबाय दङ आंजों लोगोसे दङ नैबे सानफां रेन्जनि मोनसे समनि बिथाङा नैबे आइसि रेन्जार मानगोनां बिथांजों जोङो सावरायबाय थादों
आरोबाव गोबां बाथ्रा सावरायगोन मोनथिनो गोनां बाथ्राखौ नोंथांमोननो थाखाय बुजायनो थाखाय जों आखायाव लागोन आरो नोंथांनिफ्राय आं मोनथिनो लुबैगोन नोंथाङा जिहुते नैबे फकिराग्रामनिफ्राय भुटानसिम थांनाय जे ट्रेन बेवहाय नोंथाङा खनसे गाखोनायनि बाथ्राखौ नोंथाङा बुंदों दा बेवहाय माबायदि मोनोमोन बै समाव बा बै ट्रेनजों आरो दानि जे ट्रेन बेजों मा फारागथि दंमोन दाथ' गोबां फारागथि जागोन दानिया एसे जिहुते फेसिलिटिसफोरा दङ नाथाय बेनि अनगायैबो जिखिनि माने खारनायनि जे बै बायदि सिस्टेमावनो ना एसे आलादा रोखोमनि बेखौ एसे फोरमायनो थाखाय खावलायबाय थारमाने बै जोंना बे ट्राम गारि होनना बुङो ट्रामनि ट्रेन बेथ' ओरैनो पेसेन्जार ट्रेन नंखा जाहैबाय दा जोंना जेलाना ट्राम गारिया खारो होमब्ला दा ट्राम गार्ड होननाय सासे थांफाखायो नंगौ गार्ड बे गार्डनि सायावनो गासिबो निर्भर बेनि थाखाय मोनसे न' खालामनानै होयो आरोखि निजा ससेयावहाय लांदां ससे मोनसे क्वार्टार बिदि अखा हायोब्ला जेनेबा थानो हानाय बादि दा बे खालि जालाङो नालाय दा बेवहाय ओरैनो पेसेन्जारनिथ' जायगा गैखाया खिन्थु बे गारियावनो बे थाग्रायावनो मेला जायगा थाबाय नालाय बेवहाय 10-20-30 जनसोआ खोब खुनुरुखुमबाबो थाजायो आरो खुनुरुखुम आरोखि सिङावबो गावबो सोफाना लाबाय गाव हारसिंल' नालाय सोफाना लानो हाबाय आरो नैबे लांदां ससेयावहाय बयबो थाफानो हाबाय खिन्थु बहाय जेबो जिरायगा गैला खालि रेलिंआव थाहैबाय बे जिनिसा दहाय नों गाहायाव जिरायो लांदां आरोखि ओमफ्राय गोग्लैनो रेलिं थाहैबाय दंफांनि रेलिं बानायना होबाय नै बिदि आरोखि बे ट्रलिनि बे साखानि सायावनो बेखौ बानायनानै होनाय जादों आरोखि बे जिनिसखौ बे न'खौ आरोखि दा गोजौहाय माबा थाबाय उखुम थाबाय ओमफ्राय ससेया बेरा थाहैबाय बे ससेया लांदां थाहैबाय बे जायगायावहाय ओरैनो खारनायाथ' बांद्राय स्पिडथ' जाया थेवबो सोलियो जाहैबाय सर्टकाटबो जायो ओमफ्राय एसे गोबारै खारनो हायो खिन्थु रिक्स दङ साननानै माबा खालामो खोमा आरो माजे माजे बिदिनो स्टिम होनायनि सायाव थाहैबाय एखमबा स्टिम डाउन होबाथ' स्टिम खालामफिननो थाखाय लाखिलायनानै आरो स्टिम होफिननांगौ अर सुफिननांगौ गुदुं खालामफिननांगौ जाहैबाय औ दा ओरै फकिराग्रामनिफ्राय जोंना कचुगावनिफ्राय फैब्लाबो एसे डाउन एरिया फैनाय समाव एसे खस्थ' मोनबाय मानोना हरै डाउन एरिया जाहैबाय थांनाय समाव स्टप थांबाय बेनिफ्राय जोंनाबो हाग्रायावहाय बेबादिनो आरोखि गोजौ जालाङो औ गोजौ जालाङो लासैनो थिग नैबे 1 नाम्बार 2 नाम्बारनिफ्राय एसे गोजौ जालांबाय आरोखि बेवहाय दा बेवहाय माजे माजे लाखिलांनानै अर बिदिनो फुदुंफिननानै स्टिम होफिननानैसो थांनांगौ ओमफ्राय बिदिनो बे साइडथिनावहाय नै बिदिनो बेन्दोंफोर माबाफोर राबायब्ला बेखौबो गेब्लेहोनांगौहाय स्लिप जायै थाखाया बेयाव बाला होयै थांनांगौ नै बिदि आरोखि दा नंखायनो ब्रिटिशफ्राबो बारा गोजौसिम लाङाखैबा 9 नाम्बारनिफ्रायनो बेखौ नागारनांगौ जानानै फैनायनिफ्रायनो लाङो दा हजों थानानैबो माबाखौ फिदिंग्राबो साइथिं खालामना दंखायो 8 नाम्बारावबो 5 नाम्बारावबो एखमबा बिदिनो दंफां लाबोनांगौ गैयाब्ला गारिफ्राबो 5 नम्बरसिम थांनानै फैफिनो हजों दै नाङाब्ला नै बिदि आरोखि ओरैनो बै समनि जाथायाथ' बुंनो थाङोब्ला जोंसो जेबो दोनदोराखै बिराद मोजां समायनामोन आरोखि फुर्ति जोङो बै समावहाय हाग्रायावहाय मावनाय समावहाय फुङावहाय बिदिनो थांबाय समबारखालि सुनिबार नङाबा जों फैनो मोनला आरोखि सप्ता खनसे जों हाग्रायावनो थाफानांगौ जाहैबाय खामानि मावनाय लेबारफोरजों थाफानांगौ बिसोरजों थाफानांगौ औ दा बै समावहाय ज' लेबारजों ओमफ्राय स्टाफफोरजों रिलेसनफ्रा मोजांमोन ओमफ्राय खामानियाबो ओंखायनो मा जायोमोनबो आरो बेसेबां इन्जिनसो दं इन्जिनजों लोगोसे बेसेबां दाब्बा दंफायो बेहाय इन्जिनजों लोगोसे एक्सुवेलि दाबाया मेन दाबाया मोननैल' थानाय बादि जायो इन्जिनजों मोनसेया जाहैबाय बन लाग्रा दाबा मोनसे आलादा दं बनखौ लांफाथारनांगौ गारियाव दोनजोबनो हाया बन हानायखौ गुसुं गुसुं हानायखौ बेखौ माबानो थाखाय मोनसे दाब्बा दङ प्लास नैबे गार्डनि दाब्बा आरो माखासे ट्रलिजों लांफायो नैबे लहानि बे दंफां दिखांना लाबोग्रा फिसा फिसा ट्रलि माने गंनैजों मोनसे खालामो मोनसे माबा थाबाय गान्दु थाबाय ओरैहाय होनायनि थाखाय औ ओमफ्राय गेजेरावहाय ओरै माबा थायो आरोखि बे लहा हाबग्रा आरोखि नङाब्ला बै लहाबोथ' थानाय नङाना अजन गैयाबा ओरैबादि लहाखायसो गोलैया खिन्थु गेजेरावहाय मोनसे ओरैबायदि लहा ग्रोब सोग्रा दङ बै गान्दुखौ ओमफ्राय ओरैबो गान्दु बायदि जाहैबाय आरोखि बे दंफां होब्ला बेवहाय दा जेरै इन्जिन औ होबथाबाय दा जेरै गारिफ्रा टार्निंफ्राव ओरै जायोब्लाबो
बे जिनिसा सोर गिदिंबाय आरोखि नङाबा सिदा सिदिबाथ' बे गिदिङाबाथ' एक्सिडेन्ट जागोन जायोबो माजे माजे बेलथायोबो बेलथाया नङा बे ड्राइभारनि सालायनायनि सायाव थायो एक्सिडेन्टआबो जायाखै नङा जायो गोग्लैना थायो दा जेरै बे रेलगारिफ्राबो साखा गोग्लैयो मा गोग्लैयो थिग जोंनाबो बिदि जायो साखा गोग्लैबाथाय गैला ओमफ्राय बांद्राय स्पिड खारैखाय बांद्राय सेरखम जायो लाखिबाय ज' थिखांलायफिनबाय नै बिदि खालामोमोन नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जोङो दा बेहाय जों जाय जायगायाव इन्जिन दङ बे जाय जायगायाव बे जायगा दं आरो बेहाय नुनो मोन्दों गोबां रोखोमनि बेहाय न'फोर दङ खायसे खायसे न'फोर दङ आरो बेवहाय गोबां खायसे खायसे सुबुंफोरा बेहाय दा थानानै दङ दा बे जायबा माने बै समनि बा बेयो सम्पद मोनसे ब्रिटिशनि आमोलावनो जा बेयो बा दानि समावनो जा बे मोनसे सम्पद बियो दा बेखौ रैखाथिखौ बारा नुनो मोनाखै बेवहाय बियो बे जिनिसा थांनाय नैबे जोंनि सावथाल बर' दावराव समनि उननिफ्राय 1996 दावराव जादों बेनि उनावहाय बिसोरो जेला बिभिन्न जायगानिफ्राय खारबोनानै बाव थाफैनायनिफ्रायनो बिसोरो आगोल थायाखैमोन केम्प बायना थादोंमोन लासै 98 2000नि फरे लासैनो बिसोरो नैबे जोंनि ट्राम कल'नियावहाय माखासे क्वार्टार दं माखासे अफिस दं दा बेखौ हाबै थालांजोबनासै दुखुनि बाथ्रा बेनो जोङो डिपार्टमेन्टनि जानानैथ' जों गोजाथ' जों गोरा खालामनो हाखाया जोङो माखासे समावहाय गोजौ थाखोनि माबाफोरजोंबो जोङो होनदोंमोन बे जिनिसाथ' जोंनि कल'निसो जाहैबाय दा बे जिनिसखौ मा खालामथावथाव दा फरेस्ट कल'नि बियो फरेस्ट कल'नि बे एखेबारे क्वार्टार दंखायोमोन अफिसानो बुंमोन ट्रामा बेनो अफिस बेनिफ्राय बेवहायनो क्वार्टार दंमोन क्वार्टार दं क्वार्टार सिनखौथ' नोंथाङा नुखाबाय प्लास जोंहा ट्रामनि गुदाम दंमोन बायसर दोंग्रा लहा लस्कर बायसर दोंग्रा माने जोंहा बेवहाय वार्कशपबो दंमोन नालाय लहाखौबो जों जोंना दफिन जायोमोन बेवहाय आरो ओमफ्राय इन्जिननि माखासे नैबे प्रब्लेमफोर जायोब्ला बानायोमोन आरो बे ट्राक होनो नैबे दंफां थिखांना लाबोग्रा बेखौ ट्राक होनना बुङो आरोखि बे ट्राकआवबो जोंहा माखासे मोनसे पुलि होनना बुङो थिग बे पिथलनि बानायोमोन बेवहाय जिनिसा बे जायगायावनो बानायनाय बे समाव बानायोमोन बेखौ दाय दंखायोमोन आरो माखौबा हाजों मिलायनानै बेखौ बयनो जोंहा हेड मिस्ट्रिफोर दंमोन बेनि वार्कशपनि आरोखि बिथांमोनहा बेवहाय बे जिनिसखौ नैबे ट्राकनि नैबे साखानि सायावहाय मोनसे ओरैहाय दङ बेखौ बसायनानै होबासो बे जिनिसा थिग थायो बादि रिमिनलायो आरो बेवहाय थावबो होगोन थावबो होयोमोन जोंना सुस्ला जानायनि थाखाय औ सुस्ला जानाय मबिल नंला माबा बोरैबा नाम होनोमोन बे जिनिसखौ बे ओमफ्राय बेखौ होयोमोन प्लास बेवहाय बानायोमोन दा नोंथांमोनाथ' नुबाय बेवहाय जोंहा वार्कशपबो दङमोन प्लास गुदामबो दङमोन अफिसाथ' दा सिनां गैला जाहैबाय बेहाय गोजाम न'खौ नुनो मोन्दों बे गोजाम न'आ बै समावनो थाखानायखा बै समनिखा नाथाय बेहाय नुनो मोन्दों गोबां सुबुंफोरा बेयाव थानायखौ नुनो मोन्दों दा बेनि सायाव माबाफोर राहा लादों नामा बिथांमोननि सायाव राहाया जोङो थांनाय समावहाय नै एसे आगोलनो नैबे जोंनि सेन्ट्रेलनि आइसि कान्दन तालुकदारजों रायज्लायदों ओमफ्राय आरो आंबो जेला सानपानावहाय आइसि हिसाबै दंमोन होनब्ला आंबो माखासे जोंनि सानपानि एरिया गावबागाव जुरिडिक्सन दङ नालाय नंगौ बेखौ जोङो इभिक्सननि थाखाय जोङो सरकारनाव प्रप'जाल हरखाबाय आरोखि दा सरकारनि सायाव सोनारनानै थाहैबाय दाथ' सोरबा स्टाफफ्रा बेसेबां समनिफ्राय बिथांमोना थादों नोंथांमोननि नुनायाव बे 96नि नैबे बर' सावथाल दावराव जानायनि फरेनिफ्रायनो बिसोर दङ आरो बे जायगायाव अकुपाइड खालामनानै जायगाखौ आरोखि बे जायगायाव बिथांमोना थाङो अलरेडि बिथांमोनहा रिलिफनि माबाखौ मोनखाजोब्बाय आरो बेवहाय जाय दङ बिथांमोननिया न'आ मोननै मोनथाम जोङो मोनथिनायाव आरो मानोना बेयावबो दं आरो गामियावबो दंखायो अरिजिनालाथ' गामियावहाय दंखायो जाहैबाय बेयाव थाफैथ'नाय आरो बेबादिनो सोलिगासिनो दं आरोखि आं खोनानो मोन्दों बे माबा मोनसे सलिउसन जागोन नामा होननानै खोनानो मोन्दों जानो हासिगौ खोमा दा बावैनो आरो जानायखौबो आंबो लुबैयो आरोखि जानायखौबो लुबैयो समजों लोगोसे आरो बिथांमोनहा बेनिफ्राय खारागौमानि जोंहा अफिसा निरापत्ता गैया बायदि जोंना ट्राम अफिसा जोंना बहुत थानांगौमोन बे बाराव बिथांमोनहा अकुपाइड खालामनाय जायगाखौ हगारनो थाखाय ट्राम अफिसखौबा खालामबाय दा गङिया दैसायावसो लांनांबाय बेखौ बे दुखुनांथाव बाथ्रा जोंनि थाखाय
जों जायगानि थाखाय आरोखि बै समाव डिएफअफ्रा खुनु रिक्स लायाखिसै खिन्थु ट्रामनि खर'नि गावनि अरिजिनेल अफिसाव थानांगौमोन नंगौ खिन्थु बेवहाय दोना लाबानो दा गंनिया दै सेरावसो ट्राम अफिसखौ खालामना दोनहैबाय बिराद दुखुनांथाव बाथ्रा जोंनि माबानि डिपार्टमेन्टनि औ माने जोंनि जायगाखौनो जोङो अफिसखौनो नुनो मोनाखिसै जोंनि जायगायाव जों थानो मोनाखिसै दा नोंथांमोन नंबाय सेन्ट्रेल अफिसाबो जे ट्रामनि एरियायाव लुहैदों सेन्ट्रेल अफिसाथ' बन'मोन ओरैसोमोन ओरैसो दङ सेन्ट्रेल अफिसा आलगामोन सानबनसो दानि नैबे नोंथांमोना जे अफिसखौ नुदों स्टेन्ड बे नैबे आइबिनि बाहेरायै गासैबो जोंना गोदान गोसोखांनायसो जायगाया लकेसना बे नङा आरो दा जेरै ट्रामना गावनि अरिजिनेल अफिसखौ नागारनानै थांदों सानफाननाबो गावनि अरिजिनेल अफिसखौ नागारनानै हाइद' खाथियाव बानायहैदों सेन्ट्रेलनाबो गावनि अरिजिनेल अफिसखौ लकेसनखौ नागारनानै दा ट्रामनि एरियायावसो बानायना हैदों आरोखि मानि थाखाय जादों बेयो बेखौथ' जोङो मा होनो रोंबावनो बे माखासे अफिसारफोरनि दहि जाखो ना सरकारनि दहि जाखो जोंथ' बेखौ बुंनो रोंला दा खिन्थु जोंना नैबे सेन्ट्रेला नैबे ट्रामनि जायगाखौ माखासे अकुपाइड खालामनानै लुदों बेखौ अनेक मोजां मोनदों मानोना बेखौथ' बिसोरसो गोसोमफ्रासो सावथालफ्रासो बेखौ अकुपाइड खालामना लादों नालाय बिसोरखौ एसे बोथ्रोदनानैबाबो बे जिनिसखौ लुनानै दोननो हादों आरो नोंथांनिफ्राय आं मोनथिनो लुबैगोन जाखिनि बेहाय ट्रेक बै समाव बाहायनाय जे लहाफोर बेफोरो बेसेबांसो दा दङ बा बेखौ मा खालामनाय जाखो जों बेहाय जाखिनि बिबांनि नुनो नांगौमोन नाथाय बे बिबांखौ नुनो मोनाखै मा खालामखो बे जिनिसा माखासे बै समावहाय आर्मि दङमोन बे आइबिआवबो माखासे आर्मिनि कास्टडियाव दोनफैदोंमोन बेनिफ्राय जा कसुगाव थानायावबो माखासे थानानि कास्टडियावहाय माखासे दोनहैदोंमोन दाथ' नुनो मोनबाय आइबिआवबो जेरेखम जिनिस थानांगौमोन आगोल जेखौ नुदोंमोन दोनफैदोंमोन बे बांद्राय गैला खम जाबाय प्लास थानाव दोननायखौ दा गंसेबो नुनो मोनला थानानो जिमा हैदोंमोन दोननो बै समावथ' जोंहा खुनु अफिस गैयामोन बै समावहाय बेफोर दा गैला दा बेफोर दे थारमाने जोंना गावबागाव अफिस दंखायो नालाय दा दिनै बेनि हिसाबखौ लानांगौबा ट्रामा लानांगोन बिसिनि हिसाबावहाय मा दं बिथांमोननावहाय मा दङ बेसेबां बबे अफिसावहाय मा दङ बेखौ बिथांमोनहा हिसाब लागोन जोंना नैबे जे कसुगाव एरियायावहाय कसुगाव डिभिजननि आन्दारावहाय दाथ' रायमना नेसनेल पार्क जाहैबाय दा बर्थमान जोंना नैबे हाग्रा एरियायावहाय दङ जाहैबाय सानफान सेन्ट्रेल दं ट्राम दं कसुगावहाय जायखिजाया बेहाय जिखिनि आगजुफोर बा बेहाय बाहायनाय जे लहाफोर बेयो जिखिनि बिबांनि थानांगौ बेखिनिया नोंथांनि बायदिब्ला गैला नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन आङो दा बेहाय जाखिनि दङ बै आगजुफोर बा बै समाव ब्रिटिशआ सोरजिना गालांनाय बै मेसिनफोर बा जिखिनि इन्जिनफोरनि मुवाफोर बैफोरखौ मिउजियाम बायदि दोननो हानाय सुबिदा दंना गैयाब्ला जाय समाव गुबुन मानसिफोरा बा गुबुन सुबुंफोरा बे जायगायाव फैनानै बै समावदि बे खारोमोन बा बेनि मोनसे फोरमायथि हिसाबै बेखौ लाखिनो हाया नामा आरो जाखिनि बेवहाय नुनो मोन्दों बे आलाय सिलाय मोनसे थासारियाव जों नुनो मोन्दों दा बेखौ खालामनायनि थाखाय गोनांथि दंना गैया होनना नोंथाङा सानो गोनांथि दङ बेखौ मानोना बे जिनिसा थायोबानो जोंहा नेरसोन थालांगोन नालाय जोंहा कसुगावहाय बिदि दङमोन दा बयबो मोनथियो फैगौ जेनेरेसननि मानसिफ्राबो ट्राम अफिसावहाय ओरैबायदिबो दङमोन होननानै दाथ' जों नुनो मोननायाथ' स्टिम इन्जिननि गोजाम खर' मोनथामल' जों नुदों खिन्थु गेजेरावहाय जोंहा मोनसे डिजेल इन्जिन दङमोन बे डिजेल इन्जिनखौ जों दा नुवाखिसै मा जाखो बे दावरावनि फरे बेखौ जेबो नलेजाव गैया खबर गैया आरोखि आंहा बबेहाय दं दासिमबो मोनथिया बेखौ मा जाखो बे जिनिसा बेनि खबर आंहा जेबो गैया प्लास थांनाय बारावहाय बे मथिलाल सार डिएफअ दङमोन मथिलाल बसुमतारी बिथांनि दिनावहाय आङो नुवाखै खोनाफैदों जों दा स्टेन्ड दङ बे माबानिफ्राय बेनिफ्रायबो देरसिन मोनसे स्टिम इन्जिननि खर'खौ माबानि थाखाय नै बेवहाय डेक'रेसन माबानि थाखाय माबा मोनसे रिफाइन खालामहैदों ना रं हैदों ना माबा मोनसे खोनादों आरोखि बेसेबां सैथो आंखौ दा खोनादोंसो दंना गैला दा बेखौथ' आं बुंनो रोंला बेखौ दा बेखौ नलेजाव गैला दा बाहा दं मिउजियामनि थाखाय बेखौ माबा खालामना लांदों बानायदोंमोन लांदोंमोन होननाय खोनादों आरोखि दा बे जिनिसा बाहा दं बेखौ आङो बुंनो रोंला दा जिनिसा दङब्लाथ' फैनानै लाबोनानै माबायोब्ला मोजां जायो आं बेखौनो आसा खालामगोन
मानोना होमब्ला जोंहा मोनसे नेरसोन थालाङो नालाय बेखौ नांथारगौ आरोखि। रेल बिफाना बावैसो सिगाङाव मोनसे फोसावदों जे जोंनि आसामनिफ्राय थामहिनबा नैबे क'क्राझारनिफ्राय भुटानसिम मोनसे थांनाय रेल साइटिं बानायनायनि बाथ्रा बुंदों। मा बुंगोन बे समाव? जों मोजां जागोन बादि मोनदां। माने टुरिस्टनि थाखाय मोजां दा बर्थमान। मानोना जोंहाथ' दा रायमना नेसनेल पार्क डिक्लेयार जाबाय। बे पार्कआवहाय बेरायहैनो थाखाय नैबे रेल गारिजों थाङोब्ला अनेक समायगोन, अनेक बाहेरानिफ्राय टुरिस्टफोर टुर खालामफैगोन। जोंहा लाब जागोन आरोखि, जायगाया डेभेलप जागोन। आं बेखौनो हास्थायो जानांगौ। आरो नोंथांमोननि नैबे चेनेलनि थ्रुयै आङो सरकारखौबो खावलायनो सानदों, जोंनि नैबे ट्रामआ आगोलनि बादियै खालामफिनोब्ला जोंहा नैबे एरियानिबो, जोंहा बड'लेण्डनिबो बा आसामनिबो नाम थागोनखौ आं बेखौ बे जायगाथे सिगाङाव थानाय बे जायगाखौनो लाङोब्ला। औ औ। जोबथारनायाव आं नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन बा बै जिखिनि सम्पदफोर दङ, ब्रिटिशआ गालांनाय जे सम्पदफोर, जाय बै समाव बाहायनाय रेलनि ट्रेकफोर बा बेनि रेलनि इन्जिनफोर, दा बेफोरखौ लानानै माबाफोर बुंनो गोनां दं नामा? जिहेतु नोंथाङा बे एरियानिनो बा बे ओनसोलनिनो सासे मोनथिनाय सुबुं हिसाबै माबाफोर बुंनो गोनां दं नामा? बुंनो गोनाङै आं बेखौनो बुंगोन, जे जिनिसा माखासे गोमाबाय बेखौथ' दा बाहा मा जाना दङ बेखौथ' बुंनो रोंला। जाखिनि दङ बेफोरखौनो बुथुमनानै मोनसे मिउजियाम आकारै दोनोब्ला मोजां जायो। प्लास जोंहा दा रेल लाइन दं, माखासे जों रेलनि खर' नुबोबाय दङ। आरो जोंहा दाख्लै आङो जोंनि डिआरप'नि सिगाङावबो बा जोंनि स्टाफफोरनि सिगाङाव आं होनदोंमोन, मानोना बै 2003 ना 4आवहाय जों माखासे गामि सिङावहाय दालां बानायला हैदोंमोन। बै जइसफ्रा जों ट्रामनिफ्राय लाङै लाङै बानायहैदों सासे रेन्जारनि आन्दारावहाय आरोखि। दा बेखौबो आं दाख्लै थांदोंमोन, नायदोंमोन। खिन्थु बेवहाय ओरैबायदि मार्क दंमोन, मेड इन अस्ट्रेलिया, मेड इन चाइना, मेड इन इंलेण्ड, नै बिदि लिरनाय दंमोन। दाख्लै खिन्थु नायदोंमोन, खिन्थु नुवाखै जिनिसा दालां सायावहाय बनाय जाबायना, बेखौ नुहुराखै। बे जायगाखौ आङो स्टाफफोरखौ बुंबाय, डिआरप'खौ बुंबाय, बे दालाङा सिफायोब्ला बे जइसखौ जोंना डेक'रेसन माबानो मिउजियाम हिसाबै जोंहा बेखौ लायनानै दोनफैनांगौ गंनैब्लाबो होनना बुंदों। मानोना बे जिनिसखौ दा फाननो हानायनि माबा गैया। बे जिनिसा डिपार्टमेन्टलि बानायहैनायाव आंनि साखि दं खोथाबाय आंनो बुंनो हागोन। आंबो निजे बेखौ लांनायाव आंहाबो हात दंमोन बै समाव। रेन्जारनि थिननायावहाय जोंबो ज' बेखौ मावनायावहाय आंबो थांफानांदों होनना बुंखाबाय आं। बे जिनिसा जोंनि सम्पति, जोंनि डिपार्टमेन्टनि ट्रामनि सम्पति, बे बहाय थाफैनांगौ होननानै बे मिउजियाम आखाइ जागोन। मानोना बे जायगायावहाय अलरेडि लिरनाय दंखाथारो, दाख्लै नुबोआखैसो आं, अस्ट्रेलिया, इंलेण्ड लिरनाय दंथारो। बे समावथ' जोंना इण्डियान गभर्नमेन्ट नङा, बे ब्रिटिश गभर्नमेन्टनिनो दिननि जिनिस बे जिनिसा। बे समाव ब्रिटिशासो बेखौ लाबोदों नालाय। दा बेखौ आङो डिआरप' सारखौबो होनबाय बेखौ खालामनांगौ होननानै, आरो जायगाखौबो आं एसे खिथाखाबाय। बे जिनिसा जेला दालांखौ गामिनि मानसिफ्रा सिफायनानै दस्रा खालामगोन होनब्ला बे जिनिसखौ लाबोनानै जोंहा मिउजियाम आकारै बेखौ लाबोनानै दोनफैनांगौ, आं बेखौ आसा खालामदों। आरो नोंथांमोननि नैबे चेनेलनि माबायै आं बेखौनो खावलायनो सानबावदों आरो, जोंना जोंनि बे बिटिसि बड'लेण्ड एरियायावहाय नैबे ट्रामआ थायोब्ला टुरिस्टनि थाखाय मोजां जागोन, लकेल पाब्लिकनि थाखाय मोजां जागोन। प्लास डेभेलपआ बेजों फैगोन होननानै जोंनि आसा खालामो। मानोना मिउजियाम मोनसे बानायोब्ला, आरो लामाखौथ' खालामनो हायोब्ला मोजां, ट्रेनखौथ' जोंना लाबोनायखौथ' आं आसा खालामो लाबोनांगौ आरोखि बे जिनिसखौ। जारिमिनारि दंखायो जोंहा जे जायगायावहाय, दानि नंला। बै समनि 1901 मायथाइनिफ्रायनो दंखायो बे जिनिसा। दासो नैबे दावराव दावसिनि पलिसि गैया जानानै थादों। खिन्थु आं आसा खालामो बेफोर जिनिसा जाफिनथों आरो। नंगौ, जों गोबां बाथ्राखौ नैबे समाव बिथां मार्बल आइस रेन्जार बिथां सुभाष चन्द्र मुसाहारि बिथांजों जोङो सावरायबाय। आरो बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्राखौनो मोनथिनो हाबाय जे बे जायगायाव गोदोनि समाव थामहिनबा 1901 जे मायथाइ, बै मायथाइनिफ्रायनो बेवहाय ब्रिटिशफोरा माखासे जे मुवा बेसाद लांलाय लाबोलायनि थाखाय बिथांमोना बेवहाय ट्रेननि जे बेबस्था बेखौ खालामदोंमोन। आरो बियो बेनि जे फोरमायथि हिसाबै बा प्रमान हिसाबाव बे जायगायाव दासिमबो बे कसुगाव जे एरिया, बे जायगायाव दासिमबो बेयो दङ। नोंथांमोनाबो बे जायगायाव फैनानै बेखौ नायफैनो हागोन। आरो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोना बैफोरनि जे बोरै बेखौ बानायनाय जादोंमोन आरो बेवहाय गाखोनानै बिथाङा माबायदि मोनदोंमोन, बेनि सायाव नोंथांमोननो रोखायै बाथ्रा बुंबाय।
आरो थारैनो नैबे बाथ्राखौ जोंबो मख'नो लुबैगोन बैफोर जे ब्रिटिशआ होलांनाय जे सम्पदफोर जाय जोंनि थाखाय जारिमिनारि मोनसे नुथाय दा बेखौ मोनसे मिउजियाम बानायनायनि बाथ्राखौ बिथाङा बुंदों आरो जोंबो बेखौनो लुबैयो जे बेहाय थारैनो नंमारगौ बे जायगायाव जुदि मिउजियाम मोनसे बानायोब्ला बै समावदि जाय समाव नैबे बे ट्रेना जे खारोमोन बे जायगायाव जे बे सोलियोमोन बेखौ मोनसे जारिमिनारि नुथाय हिसाबाव बे मिउजियामाव दोननानै बेखौ दोननांगौ आं बेखौ लुबैयो नैबे समाव नोंथांखौ जे नोंथाङा जोंनो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों रायजो राजाफोरनो जे गोबां बाथ्राखौ नोंथाङा फोरमायना होबाय जारिमिनारि बाथ्राखौ मोनथियैफोरनो बुजायनानै होबाय दा बेनि थाखाय नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लिनो नोंथांनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय नोंथांखौ साबायखर बावबाय आरो नोंथांनिफ्राय बिदाय लानो गोजोन्थों।